खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 12 फेब्रुवारि 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोबां बिथिङावनो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाब मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननायनि खाबु जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गुबुननि थाखाय खस्थ' मोननांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोसोआव गोबां जिंगा बांगोन। गोसोखौ दरसि मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गोनांथि दङ। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जोबोर गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। गुबुनजों नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम।
लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां जेंना जेंना आरो हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि अननाय आरो हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोआ अदेबानि जेंनायाव खोख्लैनो नाजागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननायनि खाबु जागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननायजों लोगोसे गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोराबो जाफुंजोबगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन, अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। सानाय सुनायजों खस्थ' मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरबाया गाज्रि नोजोर होखोमागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोब्राब खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन।
बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबुबो जागोन, अब्लाबो लुबैनाया बांबाय थागोन। देहाया मोजां थागोन, न'खराव अननानै फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, बयजोंबो अनजागोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मीन राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन, बयजोंबो अनजागोन, गोसोआव मोजां साननाय फैगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।